दिनै रायजोआ निश्चय आंखौ फंसे खोथा बुंगोन हिन्दीआव बुङो गाद्दार एसामिसाव बुंगोन सार्थफर इंलिसाव बुंगोन सेल्फिश इन बिट्रे लिडार बिट्रे खालामग्रा लिडार नांख रायजोआ बुंगोन ना बुङा खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म सारमोनखौ आं बुंनो समाया आरो बुंनो गोसो गैया हाग्रामा महिलारी सारा आंखौ मन्त्रि एमएलए इएम बानायनायनि उनाव बेखौनो नागारना गुबुन दोलोआव थांना हाग्रामा महिलारीनि लिडारशिपआ मोजां नङा होनना आं बोरै बुंनो हागोन रायजोआ आंखौ गाद्दार सार्थबर सेल्फिश लिडार होनना बुङाना बिपिएफनि आरो हाग्रामा महिलारीनि गाज्रिनि समाव जों दं बिटिसिखौ जों बासायगोन बुंदों बिक्रम दैमारिया बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म रिनजय बर' बिक्रम दैमारी बारग इएम महेश्वर बर' आरो आइजो गांखंनि दैदेनगिरिफोर तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरायसर विष्णु राभा भवनाव बिपिएफ दोलोनि गासै सेलफोरनि बिबानगिरि जथायै लोगो हमलायनाय हाबाफारि जायो लोगोसे बे हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबां मददगिरिफोरा बिपिएफआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोन्दों दिनै गरायसर ब्लकनि आन्दाराव बिपिएफनि वर्कार्स मिट खोब मोजाङै गाजा गोमजा जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जयनिं प्रग्रामबो दङ होनना बिथांमोना बुंदों आरो दा दसे उनाव जयनिं जागोन जों धाराबाहिक प्रग्रामखौ खालामगासिनो दङ आंखौबो बिथांमोना बे वर्कार्स मिटआव लेंहरनानै आलासि हिसाबै आं दा बे गरायसर ब्लकनि आन्दाराव बिथांमोनजों नुजाथिफैदों चन्दन आरो खाम्फा मोननि खोथाखौ आं बुङा बिसोरो गिदिर लिडार नालाय बुंनो समाया आरो नङा होमबा बुङाले आं बिसोरनि खोथा नङा होमबा सोर बिसोर गावसोरानोथ' लिडार नङा होमबा गावसोरनोथ' टप लिडारमोन बिसोर कारलाय माथो मा बुंबावनो आंलाय मिथिखानाय लिडारखौ आं मा बुंनो नङा होमबा मा खहा जानोथाय मा खहा जानो नङा होमबा बिटिसिखौ जोङो रैखा खालामगोन बिपिएफनि गाज्रि समाव हाग्रामा महिलानि गाज्रि समाव जों दिनै गसंथाबगोन मा खहा जानो नङा होमबा दिनै जिहेतु नोंथांमोननि जिहेतु दला सानफा एफा सासे बारस्लायगासिनो दङ दायो बिजेपि आरो इउपिआव थांगासिनो बे बिथिङाव नोंथांमोना बेसेबांसो खहा जाखो बिथांमोना जोंनि बा बिपिएफ दलनिफ्राय साफा सानै लाना थांदों नङा होमबा खिन्थु बिसोरनिफ्राय जों 100 जन लाबोदों नङा होमबा बिथांमोना साफा सानै लिडारखौ लाना थांदों खिन्थु जों 100 जन लिडारखौ बिथांनिफ्राय लाबोदों दिनै नोंथांमोननियाव जिहेतु बेले बेजे सोमजिदों नामा जिहेतु बिपिएफ दोलोआव जिहेतु टिकेट होनायखौ लाना बेखायनो थांबाय थादों नामा दायो दाथ' टिकेटनि जेबो परिबेस जायाखै बेखौ माला पार्टिया डिसिसन खालामगोन हाइ लेभेल दङ दाथ' आरो बुंनाय बायदिबा सेप्तेम्बरावसो इलेक्सन जागोन नङा होमबा सेप्तेम्बरावसो इलेक्सन जागोन बेनिखायनो टिकेटनिथ' जेबो माबा थानाङा खाम्फा बरगयारिया जिहेतु बिपिएफनिफ्राय टिकेट मोननाय नङा होननानै थांदों होनना सानो नामा नोंथांमोना बेखौ दा आङो बुंनो साना आरो आङो बुंखाबाय खाम्फा बरगयारि मोनखौ आं बुंनो समाया बिथांमोना मा जादों हाग्रामा महिलारी सारजों बेखौ आं माने खोब बिदि मोजां एन्सार होनो सानाखै दा गोरोंखा 20 बोसोर बिपिएफआव थानानै बिथांमोनहा दा बिपिएफखौ नागारनानै थांबाय नोंथाङा मा बुंगोन खाम्फा बरगयारिमोनहा 20 बोसोर बिपिएफआवनो थाबाय नाथाय दायो बिपिएफखौ मोजां नङा होननानै बिथांमोनहा नागारनानै थांबाय मा बुंगोन नोंथाङा बे समाव आं नोंथांमोना सोंहैथांब्रा नङा होमबा बिथांमोनाथ' गोरोंखा नङा होमबा खाम्फा बरगयारियानो चन्दन सारानो बा आं कुनुबा एक्स एमएलएआनो सोंथिनाव सोंहैथांब्रा बिसोरो माबायदि दैदेनबोखो 20 बोसोर दिनै आं गुबुनखौ आं दुसिनो साना नाथाय आं गावखौनो बुंगोन आं जुदि हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायावनो मन्त्रि जाबायब्ला एमएलए जाबायब्ला इएम जाबायब्ला मिनिस्टार जाबायब्ला एमएलए जाबायब्ला बा मा भिसिडिसिनि चेयारमेन टिएलसिनि चेयारमेन आं जानो मोनबायबा आं ओरैबायदि निष्ठुर गोसोनि मानसि जानांगोन दिनै आं आंनि बिगोमाखौ हाग्रामा महिलारीखौ नागारनांगौबा नङा होमबा आं बोरै हागोन हाग्रामा महिलारी दैदेननायावनो आंखौ दिनै एमएलए खालामबायब्ला मिनिस्टार खालामबायबा एमएलए खालामबायबा इएम खालामबायबा भिसिडिसिनि मेम्बार चेयारमेन आंखौ खालामबायबा
आं बोरै नागारनो हागोन हाग्रामा महिलारि लिडारशिपखौ नङा होमबा बेबायदि जुदि आं खालामोब्ला दिनै आङो हाग्रामा महिलारि दैदेननायजोंनो मन्त्रि एमएलए चिफ डिपुटि चिफ मिनिस्टार भिसिडिसि चेयारमेन टिएलसि चिफ चेयारमेन जानानै कौटि कौटि थाखा फैसा माइ दै मान सन्मान मर्यादा मर्यादा गासैखौबो बानायनायनि उनाव जुदि आं हाग्रामा महिलारि लिडारशिपा मोजां नङा होननानै बुङोब्ला दिनै रायजो आंखौ मानो जोंनायगोन जेबो खहा जानांगौनि गैया जों बुंबायना रायजोआ दिनै हाग्रामा महिलारि गसंथाबदों आं बेखौनो बुंदों आंखौ बुंनो होनोसो सोंबायथ' दिनै हाग्रामा महिलारिनि गेजेरजोंनो आं मन्त्रि एमएलए चिफ डिपुटि चिफ मिनिस्टार एमएलए जानानै आं गासैखौबो मोनजोबनायनि उनाव दिनै आङो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि हाग्रामा महिलारिनि लिडारशिपा गाज्रि होननानै बुङोब्ला दिनै रायजोआ निस्सय आंखौ फंसे खोथा बुंगोन हिन्दीआव बुङो गाद्दार नङा नङा हिन्दीआव बुङो गाद्दार एसामिसाव बुंगोन स्वार्थपर इंलिसाव बुंगोन मा होनना बुंगोन सेल्फिश इन बिट्रे लिडार बिट्रे खालामग्रा लिडार आंखौ रायजोआ बुंगोन ना बुङा नङा होमबा आं स्वार्थपर जानांगोन आं बोरै गारनो हागोन आंखौ गासैखौबो समस्त 20 बोसोर दिनै आंखौ दिनै हाग्रामा महिलारि जुदि बानायबायब्ला आं एसेबां निष्ठुर आरो अहंकार ओरैबायदि गद्दार आं जानांगोन दिनै हाग्रामा महिलारिखौ गारनोबा नङा नङा बेनिखायनो आं बुंदों दिनै हाग्रामा महिलारिनि गाज्रिनि समाव जों दङ रायजोआ दङ बिथांमोना साफा सानै लिडारा थांदों इउपिपिएल बिजेपि बहाबा बहाबा नाथाय रायजोआ हाजार हाजार हाग्रामा महिलारिजों हाबफैदों बेनि मा नमुना बेनो